खनथामबो बख'जोबना हरजोब्बाय आं जब कार्डनि न'नि गाव बे हाबबाथाय बख'नथिनो हाबबाथाय बख'नथिनो। खेबथामखौ बख'ना हरबाय आबैया? हरजोब्बाय गासिनो। थाइसेबो लाखियाखै दा? थाइसेबो गैया। साहा लोंनोबो हरा होआ। फुनितनो मेम्बारनो। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 16 जुलाइ 2023 बाराय जेबो रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव मैदेरनि उदखारिजों सासे बर' आइजोआ अबथिरायै जिउ गोमानांदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि माजबाद ओनसोलनि सिङाव थानाय हाजोगुरि गामियाव हाग्रानि मैदेरनि उदखारियाव अदेबानि हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे बर' आइजोआ जिउ गोमादों। हरनि समाव उन्दुलांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय बिजुवा बर', 50 बोसोर बैसोनि। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बखाघाटनि दिप्ल दैमायाव सासे आइजोनि गोथै सह'खौ गोजावना थानायाव बोखांनो हादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय मालती गाटवाल। नाथाय बे आइजोआ माबोरै थैखो, ना सायाव थानानै थैखो, ना सोरबासो बुथारखो, बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। गिबियावनो लकेलनि मानसिफोरा आइजोनि गोथै सह'खौ नुनो मोननानै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव पुलिसआ दैमायाव फैनानै गोथै सह'खौ बोखांनानै जाथायनि सायाव नायबिजिरनाय जादों। चिरां डिस्ट्रिक्टनि थाइखाजरा फिसारिसनि सिङाव सोरखारनि न'नि लुफुंनायनि सायाव केलेंकारि सोमजिदों बा अजद दैखांनाय जाथायखौ नुनो मोननाय जादों। रांखौ लांदों नाथाय न'खौ लुफुंनो हायाखै होननानै न' मोनगिरिफोरा अजद दैखांदों। खेबथामखौ बख'ना हरबाय आबैया? हरजोब्बाय गासिनो। थाइसेबो लाखियाखै दा? थाइसेबो गैया। साहा लोंनोबो हरा होआ। फुनितनो मेम्बारनो। बेसेबांसो जौखोखो न'आ आबै? न'आलाय जौबाय, जौनाया थिंबो होबाय, मुदा गैया, फिनसिलिं ना मा होनो बेबो गैया। बेसे गोबाव जाखो आबै? गोबावसै। बानायनो थिनबा बानाया नामा? दाख्लिबो बुंखांबाय आं र' आयं र' सो होनो। बेसे गोबाव जाखो लुजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम? 2000 बेसे होनोथाय आं मिथिरोङा। 1.5 बोसोर। दा मा लुबैयो आबै? दा न'खौ कमप्लिट खालायनांगौ बियो। न'खौ कमप्लिट खालायाबा आंलाय फाथो थानांगौ। बुरि मानसि थानो लुबैबाय, गावसोरनो हरलायबाय, उन्दुनोबो मोना थानोबो मोना। आं थाइखाजरा बिसिडिसिनि रानिपुर बाथाबारिनि सुख्राब नार्जारि। आंनि न'आ मथा मथि 1.5 बोसोर हाबबाय। मथा मथि 32,000 खनसे, 48,000 खनसे, जब कार्डनि 15,000 खनसे लांबाय। ओमफ्राय आं दाखालि माबा पनित बसुमतारिखौ लोगो लानानै बुंदोंमोन माला मावनाय नङाखौ। र' होनना बुंदों आरो बियो। मथा मथि बुङा 2-3 माससो जाबावबाय। दिनैसिम नेनानै दङमोन आं, मावाखै। ओमफ्राय दा न'आ गाजोब्बाय। जिनु नैबे आगष्ट लास्टसिमावहाय जुदि लुना होआ होमब्ला आं आयेननि बेबस्था लागोन। फैसाखौ खनथामखौ हरजोबखाबाय होनबा ना? खनथामथ' हरनाखै, माने खननैल' 2 किस्ति। 32,500 खनसे, 48,000 750 खनसे, जब कार्डनि 15,000 खनसे आं बेखौ हरबाय। ओरैनो मा गामि गोलैयो नोंसिना? आं रानिपुर बाथाबारि। बिसिडिसि बे थाइखाजरा बिसिडिसि। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जय बर' हारिनि।